लोगोफोर बेवहाय जे माबा मोनसे बनायगासिनो आरोना बे मानि थाखाय जुबिन दानिसो नामा पुरा बनायगासिनो आरोना नै सिंग्रि बिथिं जाबाय गुप्तेश्वर मन्दिर बिथिं नै पाका लामा माने सीसी ब्लक नै बनायगासिनो आरोना नै बिथिं पुरा माबा रेडिमेडनि बनायदों आरोना नै लोगोफोर बनायगासिनो आरोना पुरा नै सीसी ब्लक लामा नै बेयाव खाथिनि लागि आरोना बैसिम फैगोन नामा गारिफोर बेनिखायनो बनायगासिनो आरोना पुरा लानानै रेडिमेड थाब लामा बनायगासिनो नै बे जुबिन दानि नामा जे बिथांखौथ' क'क्राझाराव जे फालिगोन नालाय दा बेयावबो फालिगोन नामा बेखौ मिथिथ'वाखै पुरा बनायगासिनो आरोना इमिडियेटलि माने लामायाबो गैयामोन दा गोदानैसो बनायगासिनो आरोना बेयाव सीसी ब्लक खिन्थु इथिं लामाया गाज्रि आरोना नै इथिं समान खालामबाय थादों आरोना इथिं लामाया पुरा समान खालामगासिनो आरो गारिफोरा फैनो हानाय दा बिदि खालामना होदों आरोना बिथिं डाम्पार फैगासिनो धुलि बा hadri ओमफ्राय नै इथिं पुरा खेथि खालामो आरोना नै इथिं मटर गायदों मटर नङा बे माखै मटर नङा माखै नै माखै गार' माने गार' आरोना आरो इथिंबो खालामगोनदां नै लामाया बिराद जाना दङ हाद्रि नै खेथि खालामो बेवहाय नै जों सर्टकाट लामा फैबाय आरोना नै इथिं हाद्रि लामा नालाय नै इथिं हाद्रि बेनिखायनो जों एसे भितरथिं फैबाय आरोना इथिं गुबुरि दंफां सिं पुरा हाद्रि बिरदोंना इथिं लामाया ओंखारबायनो नै गैलाय आरो बेनिफ्राय हाद्रि आरोना बेनिफ्रायनो लांदों आरोना हाखौ बेयाव जानोखि लामा बानायबाय थादों नालाय बे जाबाय ब्रह्मपुत्र नै बेनिफ्रायनो लांबाय थादों आरोना नै जावै जानोखि लामा बानायदों आरोना गुबुरि दंफां बे नै बेनिफ्रायनो लांदों आरोना हाखौ बेनिफ्रायनो लांदों आरो ब्रह्मपुत्र नै ओमफ्राय बिथिंनियाव एसे गोजौ जाबाय ओमफ्राय बैथिं नै लोगोफोर ओमफ्राय बेयाव दै दङ आरोना ओमफ्राय बेयाव फोरोंगासिनो आरोना दा जानोखि फेसबुकाव सर्ट भिडिअ हगारो नालाय दा बिदि खालामनांगौ होननानै ओमफ्राय जानोखि नोंथांमोनखौ दिन्थिनानै फैदोंमोन ना बेयाव क्लिप आं फैबाय थानाय समाव जुबिन दानि नामा होननानै बेखौबो बेयाव फालिगोन नामा होननानै ओमफ्राय बेखौ नङानो आरोना बेयाव हम जयग सावगोननो बेयाव हम जयग सावगोननो बिदि बुंदों आरोना बिथांमोना बेयाव खाथिनिफोरा आदामोना सोंनायमोन बिदि हम जयगनि थाखाय बेबायदि हिन्दुनि नामा हम जयग बिदि बेयाव बिदि खालामगोन होननानै बुंदों आरोना इमिडियेटलिनो माबायदि लोगो लोगोनो मा जायो ना अर्डार होनाय लोगो लोगोनो मा बनायनांगौ लोगो लोगोनो बनायखायो बेयाव सीसी ब्लकथ' गैयामोन सिगां बनायगासिनो दङ दा बे हम जयगनि थाखायनो बनायदों नामा बेखौ मिथिथ'ला आरोना बेबायदि जागोन होननानै फोरोंबाय थादों इथिं नोंथांमोनखौबो एसे भिउखौ आं दिन्थिगासिनो आरोना लोगोफोर बिथिंबो पुरा खेथि खालामनाय दङ बिथिं नै दा चेन्ज खालामसिगोन नै बवा नै Kini ngerti salah suata. Ikan ini kusana ya.
नै दायो रुवानि बनायसिगोन शर्ट भिडिअ बिथांखौ होगोन नामा नै बै लुंगि गाननाया खिनि ओंखारनाया पुष्पा चुकेगा नहीं जाबाय दा फैंटास्टिक very quality नहीं जुगार खालाम जुब्बाय नहीं पुष्पा बै मोनसेखौ रुवाखौ आन्थाखौ माने न'निफ्राय लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय खालि लावथिखौ लाबोआखैमोन ओमफ्राय दा बिदियावनो गन थुग्रासे मोनगोन होननानै बिदिनो सकरना लाबाय आरोना नै मिउजिकखौ लाबायनो आरो माबायदि खालामनांगौ नायना लादो आरोना बिथाङा लोगोफोर बनायगासिनो आरोना शर्ट भिडिअ टाइगार भाई फेसबुक पेज बा फेसबुक चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे बिथांनियाव आरोना जोंबो एसे फैयो हेफाजाब होयो आरोना नै बिथांखौ नै जथा गाननाया आरोना बे सासेया पेन्ट गाननाया बे जाबाय आंनि फंबाय ओमफ्राय नै बिथिं थांबाय आमाय आरो आदाया थांबाय बिथिं बिसोर माबा बेरायनो थाङोनो दसे दा जों बेयाव बनायबाय थादों नालाय बिसोरथ' बनायाखै नालाय बिसोर लादोंमोन बिसोरनिखौबो जोब्बाय बिसोरनिया ओमफ्राय जोंबो एसे खालामगासिनो आरोना इथिं बनाय पार्टि जागासिनो मानसि ओमफ्राय नै बेखौ उन्दुनायनि लादो आरोना एबारे हम लोग दारू छोड़ने वाला है ठीक है आज से ना तू बोलेगा दारू पीने के लिए ना मैं बोलूंगा तुझे दारू पीने के लिए ठीक है वादा करो ओ भाई क्या कर रहे हैं आप लोग का ओ भाई क्या हो गया सुनो ओ भाई क्या हो गया मुंह काला करके बैठे दारू पिएगा चलो भाई ओ भाई क्या कर रहे हैं क्या हो गया मुंह काला काला होके बैठ रहे दारू पिएगा चलो बोल के तुम आना होगा इतना ही ये लगा कुछ करते तुम तो ले लो होल नहीं ना लगा itu biar aja amak चलो हां ओ भाई हम लोग दारू छोड़ने वाला है ठीक है ना से तुम बोलेगा दारू पीने के लिए ना मैं बोलूंगा तुझे दारू पीने के लिए ठीक है वादा करो ओ भाई क्या कर रहे हैं मुंह काला कर ओके अरे मरते मुंह काला हो गया क्या कर रहे हैं मुंह काला हो गया बोल सकता है लेकिन हम वापस में नहीं बोलेंगे ये बोल सकते हैं चलो बोल के हम लोग किस चले जाएंगे बस क्या मजा आएगा है कि नहीं थोड़ा मुंह थोड़ा साइड में हो जाने और साइड पे लोग ठीक है तुम इस तरह का मुंह एक्शन ओ भाई हम लोग दारू पीने सॉरी वो भाई क्या कर रहे हैं मुंह काला हो गया बैठ रहे हैं चलो मेरे साथ तुम सिंपल तुम जो सकते हो ओ भाई क्या होगा मुंह काला करके बैठे बोलो ओ भाई क्या होगा मुंह काला करके बैठे दारू पिएगा चलो बोलना तुम उसके चले जाना ओके रेडी एक्शन ओ भाई हम लोग दारू छोड़ने वाला है ठीक है ना से तुम बोलेगा मुझे दारू पीने के लिए ना मैं बोलूंगा तुझे दारू पीने के लिए ठीक है वादा करो ओ भाई क्या कर रहे हैं मुंह काला होके बैठ रहे थे क्या दारू पिएगा चलो मेरे साथ पिएगे तो ये बोल सकता है भाई दारू पीने के लिए ये बोल सकता है लेकिन हम लोग वापस में नहीं बोलेंगे ठीक है चलो जों थांसै आरोना लोगोफोर माने मोनाबाय आरोना माने शर्ट घेरलाबाय नालाय दिनै खोमसि जाबाय आरोना जों थांसै नैबे जाबाय ब्रह्मपुत्र आरोना नै जि गुवार लामाया नै माबायदि ओइ बा खारजो दखन बे गुजांदोंलै बेहा गुजांदों खारजो नै बे खारनाया गोजांनायनि थाखाय नङा मानि बे एक्सारसाइज कमान्डो नङाबा पुलिस लानानै खारगोन ओइ बा कमान्डो नङाबा पुलिस लागोनलै बे लोगोफोर मानसि दंखायो आरो नै ओमफ्राय बैयो जाबाय केमा फरेस्टरनि आरोना लोगोफोर बे फरेस्ट केम्प ओमफ्राय आङो बे ससमाखौ मानो गाननो दा खिन्थु एसे नुदो आरो दै माने मेगनाव मुदै ओंखारो नालाय बार नांबानो आरो एम्फौ दा जागोन ना मोनानि एम्फौ बेफोरनि थाखायनो आरोना खिन्थु गुसुं ससमाखौ गानबा मोननाया नुहरा आरो बारा नुहरदो आरोना बियो सोरबा सानगोन बेखौ बा आंहा दन जाबाय होननानै आरोना नै दाम्पार जिसिपि दङ आरोना नै बुग्रि दंफां लोगोफोर नै पानी दिला न' नैबे
बेयाव हाद्रि जादोंमोन नालाय दै होना होबाय आरोना ओमफ्राय नै बेयावनो माइ नादों आरोना बिसोरो बेयावनो नै लोगोफोर माइ नादों माने बेयाव थरंखामोनखौ दिन्थिबायना फरेस्ट केम्प दङ नालाय ओमफ्राय बेनि थाखायबो लामाखौ एसे मोजां बनायनो गाज्रि अखा हाबायाव फैनो हाया बेयाव ट्रिप खालामो आरोना दा बेयाव मोजां जासिगोनदां बेयाव फरेस्ट केम्पबो दङ नालाय ओमफ्राय आरो बेयावनो बे आदा बे सलायनाय आंनि आदा ओमफ्राय बे गामिनिनो आदा बेबो आदा जायो आरोना आदा माने आदानो जागोन बेखौबो जानो ओमफ्राय बिसोर सानैया संनायमोन आरोना बैयाव जे नोंथांमोनखौथ' बयबो खिन्थादोंमोन आङो माने हिन्दुनि हम जयग' सावगोन आरोना बेयाव बै मोनफायबायनो जोङो आरोना बेयाव धामाका बनायगासिनो दंमोन दा लामाखौ दा हाद्रिबो बिरला आरोना दै फैनायाव बिरदोंमोन दै होयाखैमोन नालाय दा दै होबाय ओमफ्राय आरो फंबाया जों आदाया सलायदों ओमफ्राय आरो आदा जिरायदों माने जदों आरोना नै मोनफायबाय जों बनायगासिनो दङ आरोना पुरा रेडिमेड धामाका साइकेलजों थांनायफोरा थांगोन आं बिथिं बाइक थांनो होआखै नामा मिथिला आरो थांनो हैगोनदां ना थ' होमबा लामा गोदान नै बनायगासिनो आरो बनायगोन थांनो होआखै दा बिथिं लामानो गैया बेनिखायनो बिथिं बिसोर बारनानै बिथिं ओंखारसिगोन आरोना नै दा बेयावनो हम जयग' सावनायनि बेबस्था खालामदों आरोना बिथिं खामानि मावगासिनो आरोना नै बेनो जाबाय गुप्तेश्वर मन्दिर नै बिसोर ओंखारसिगोन आरो बे जाबाय मन्दिर गुप्तेश्वर मन्दिरा मन्दिरा बिसोर ओंखारफैबाय आरोना बेनो जाबाय जोंनि गुप्तेश्वर मन्दिर गेटआ हिन्दु मन्दिरनि गेट